दिनै बिटिसिनि 35 लाख भारतीय नागरिकनि अननाय आरो स्पेशली एआईडिपि सापर्टजों जोङो सानै राज्य सभानि एमपिखौ मानाव गेदेर जोंनि इउपिपिएल देलेनि आफादगिरि प्रमद बर' आरो मानाव गेदेर वर्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारि बिथांमोनखौ जों राज्य सभानि एमपि हिसाबै सायख'हरनो हादों आरो नैबे क'क्राझार बियाबाव 1 नं क'क्राझार बियाबाव जोङो एमपिखौ लकसभानिफ्राय मोननो हादों। दा जोंनि गुबै थांखिया जादों बिटिसिनि बिटिआर एकर्डनि जा दफाफोर बे दफाफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय जानजि खाफ्रादों आरो जोंहा फोथायनाय दङ जुदि इसोरा मोजाङै मोजां गाहामै गाहाम दैदेनलाङोब्ला जोंनि मोनसे इन्टारनेल सर्सनिफ्राय मोननाय बायदिब्ला जुलाइ दाननि जा सामार सेसन पार्लियामेन्ट सामार सेसन बे सामार सेसनाव 125 एमेन्डमेन्टआ पास जानो थांगासिनो दङ आरो पास जानाय लोगो लोगोनो बेवहाय 60टा बियाबखौ लानानै गोदानै बिसायख'थि गेलेगोन। बियाबफोरखौ दाफायफिननायनि सिगांनो इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन। गतिके जोंनि थांखिया ओजोंहाय दिल्लीयावहाय 3 एमपि जों दंखायो जेराव बिथां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो आबुङै बर'लेण्डनि जेंनाखौ सुफुंनो हागोन। बेयो जोंनि हिस्ट्रिकेल रेकर्ड जानो थांगासिनो दङ आरो जोंनि जा राजखान्थि जेंनाजों लोगोसे जोंनि समाज बेबस्था रांखान्थि बेबस्थाखौ जों फोसाबनो थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगोन। आरो सार बे 125 एमेन्डमेन्टआ पास जानानै फैयोब्ला ओनसोल बारायनाय समष्टि बारायनायनि खोथा आं बेखौ बुंखाबाय 125 एमेन्डमेन्टआ पास जानाय लोगो लोगोनो बेवहाय डिलिमिटेसननि खामानि जायो 60टा समष्टिनि बे डिलिमिटेसना जासान्दिसिमावलागि 6 मासनिफ्राय 1 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन। बे 6 मासनिफ्राय 1 बोसोरसिम इन्टारिम गभर्नमेन्ट जाखौ स्पेसियेलि जाय बिथांमोना एकर्ड खालामदों जेरै मोनब्रै एनडिपि हान्जा आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे इउबिपिओ दं बिथांमोनानो सालायगोन।